I know that you're afraid, it feels like every day things are slipping away, you're slipping away. And you think back to a time that you were lost. Thoughts disorganized, can't seem to dry your eyes, and chaos is collapsing. Hello everyone, बोरै दं खबर लोगोफोर? आं दा ओरैजाय नरनारायण दालांसिम थांनो सानदों आरो बेनिफ्राय बबाव थांनाय जायो थांगोन ओमफ्राय दा थाथ'दों लामायाव थाथ'दों दसे जिरायबाय बिराद सान्दुं गोसा माने सायायाव थाथ'आबाबो उफाय गैया सायाबो बांद्राय गैया ओमफ्राय नायलांबाय थादो बबेसिम सहैयो लामाखौ नायोबाथ' फुरा हाइफाइ नों दा ओरैजाय थांगोन आरो ओरै थांबाथ' बङाइगाव धुबुरि थांबाय जों ओरैजाय थांगोन बेनिफ्राय गवालपारा ओरै वाइफ्रि टार्निं बा माथो बोले ओ रेल साइटिं दं रेल साइटिं ए डाम्पार र आंखौ थांनो होग्रो मुझे जाने दो लामाखौ नायबाथ' हाइ फाइखा साल बागान सारि सारि साया दंफां साया बरिया बिदि लामा मोननानै आरो मा नांबावगौलै वाव वाव बेयाव मोनसे बाजार मोनबाय बेखौ आं खिन्थु मोनथिया जागा थाखानि ना मा बाजार मोनलांबाय आरो वाव हाजोआ बरिया ओरै हेभि नै ना हमगासिनो दं अभी मिलने वाला है मंटर से नरनारायण सेतु गेट आच्छा सफैबाय नारायण सेतु बुरलुंबुथुरनि गुवार भिउखौ नाहरदो वाव हेभि माथो आच्छा सफैबाय नरनारायण सेतु जेसेबां फैनो सानदों बेसिम सफैबाय आरो ओमफ्राय ओरैजाय बारलाङा जादों ओमफ्य एसे थांना फैनोसै नामा बिराद मोजां लामाया बिराद सिनारिया हाइफाइ ना ओरैजाय एसे थांसै नामा नुदों आरो दुगैगासिनो ब्रिजआनो ट्रेनाबो इसिनिसो खारलाङो मेंलायबाय दसे बावबो थाथ'नोसै आरो दसे बेनिफ्राय ओरैनो बेरायलाबाय फैदों फैफेरनाय जाया नालाय बे लामाजों गुवाहाटियाव थांबाबो हरैसो थाङो बुरलुंबुथुर दैया बेनो ओरैजाय बे आलदा गावस्राबोनाय आरो नरनारायण ब्रिज नरनारायण सेतु ट्रेना गाहायसिम थाङो ओरैसिम थाङो
बे ब्रिजनि गोलावानो जाहैबाय 2.28 किल'मिटार आरो बेखौ गायसनदोंमोन 1998 15 एप्रिल बे समाव आं जन्मआनो जायाखैमोन गेजेरनिफ्राय बरिया नुहुरो माथो वाव माब्ला सहैगोन बाब दाबो मोना सहैया मोनलायलै दा गोलावना जोबफैबायबोलै दासो स्रां मोनलायबाय माला जोबगोन मोनलायबायमोन बा जोबा मोनलायोलै 2 किल'मिटार गाहाम ना बारा सोबाव लामायाबो केंक्रा केंक्रि माबा लामाखौ फैनानै साबसिननिफ्राय हामसिनसो मोनलांसिनो लामाफोरखौ दंफां सारि सारि आरो थांथारबावबा मोनगोन बिनिफ्राय ओरै थांफिनसै ओरैजाय ओमफ्राय बुथाव हाबलांलाबायनोसै नायलांदो आरो ओमफ्राय जेजों फैदों बेजों थांला आरो एसे दस्राजों थांसै ओमफ्राय मोजां जायगायालाय ओरै गवालपारानि लामा ना बरिया मोजांखा हाइ फाइ आरो बिफांफ्राबो बिबार बारनाय टाइमाव बरिया नुगोन आरो सिगाङाव दंबावो थांबावगोन नुगोन थांला बिनिफ्राय नेक्स्टआव फैनो मोनबा फैनोसै नरनारायण जोङो ओरैजाय खनसेनो वेबनि फेफुजिया पार्कआव फैदोंमोन आरो बेनिफ्राय बे फुरा बड'सो आंखौ जेबो देखायासै आङो ओमफ्राय देखेल'सैनो फैबाय खेबनो सानदोंमोन ओमफ्राय दङ नालाय डाइरेक्ट खाथियावल'सो डाइरेक्ट फैना फैबाय आरो ओमफ्राय आस्थियाबो बन्द' ओमफ्राय बेखौ फैनाय मोननानै जेबो खाथ'वाल'सैनो डाइरेक्ट फैबाय थाबाय फैनानै ओरैनो ओंखाम जायाखै नालाय नैबे इकारि ओमफ्राय नैबे चिकेन बियार जानो बेखौनो थिगसे फुरा जानोसै नोगोर ओंखाम उखैबायना जाला फैनायानो ओमफ्राय नायलांबाय थादो र' अबेसिम दा मा खालामबावनाय जायो ओमफ्राय थांनाय जायाबाथाय बेयावनो जोबसिगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय आंना साबसक्राइबारा 1000 साबसक्राइबार थांसै आरो बेनिफ्राय 1K जानायावनो एसे शेयार खालामना होबानो जाबाय सापर्ट खालामना होबानो जाबाय एसे आरो गोदानबा साबसक्राइब खालामदो जुदि चेनेलाव गोदानबा माथो बुंनो ओमफ्राय हानायमानि एसे मोजां लाबोनो नाजागोन आरो भिडिअखौ साबसिनाव हामसिन ओमफ्राय दाथ' माथोबाव थांनो सानदों मोनसे मोजां भिडिअ लाबोनो सानदों आरो बेनिफ्राय दाथ' थांनो उसुबिदा ओरै थांबा ओरै मायावबा दोनगोन नामा लाखिगोन नामा बेनि थाखायनो आरो एसे दा बेयाव लकेलावनो एसे भिडिअ बानायलाबायबाय आरो ओमफ्राय गोबावजोंसो भिडिअ बानायनाय जायो आंना बांद्राय सोलाबा नालाय बेनि थाखायनो जा भिडिअ मोजां मोनो बेखौनो फुरा नायनानै आरो लाइक कमेन्ट होबानो जाबाय मा बुंनो सानदों मा बुंनो गोसो बेखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो एसे साबसक्राइब आंना 1K थानोसै बेनिफ्राय हावार्सआ मिलायाखै माने गावस्रा भिडिअखौ नायबाबो ओरै स्किप खालामना नायोना फुरा नायजोबा मोजां गाज्रि बेखौ नायजोबनांगौ मोजां गाज्रि फुरा नायजोब होमबासो माने आंना मिलायगोन नालाय आंनावबो एसे सापर्ट खालामनाया फुरा जागोन ससे नायनानै है मोजां मोनाखैबा नायाखै नालाय जिखुनु मोजां मोनाखैबा जेबो नङा आरो कमेन्ट होनानै डाइरेक्ट बुंहरदो आं जाहाथे बेखौ मोजां बानायफिननो हायो You should give us a chance, please be kind. I need to see you just one last time. You should give us a